बर' हारिमु आरो बर' सावथुनखौ जौगाहोनांगौनि थाखाय सिनेमा हलनि जि गोनांथि बे गोनांथिखौ जोङो सिगांनि सरकार आरो दानि सरकारनि खाथियाव सिगाङावनो मेम'रेन्डाम होनानै दोनदों आरो बेनि उनावहाय बिटिआरनि दानि मानगोनां चिफ बिथां प्रमद बर सारजोंबो जों बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसननि जानानै बिनि सायाव गोबां खेब रायलायनाय जादों। मैया जोंनि बिटिआरनि दानि चिफ बिथां प्रमद बर बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलाव गंजि सिनेमा हल लुफुंनायनि खोथाखौ फोरमायनानै होदों। थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों जे बिथाङा जोंनो खोथा होनाय बायदियै दिनै बे खामानिखौ मावफुंनो आवगायनायनि थाखाय। मानोना जोङो बर' सावथुनखौ दिहुनखांनायनि उनावहाय जोंहा दिन्थिनो थाखाय प्लेटफर्म गैया। बिनि थाखाय गोबां जों उसुबिदायाव गोलैबोबाय थानो गोनां जादों आरो जायनि थाखाय जोङो क्वालिटि सावथुन दिहुननायावबो उन जानानै थानो गोनां जादों। दा बेखायनो जों गुबुन गुबुन समाव खावलायबोबाय थानाय जादोंमोन जे जोंनो सिनेमा हल नांगौ। दा सिनेमा हलखौ जुदि जोङो लुफुंनो हायोब्ला जोंनो मिनिमामखिनि जिखिनि नांगौ बेखौ लुफुंनो हायोब्ला थारैनो जोङो बर'फोरनि जा हारिमु बे हारिमुखौ जोङो नेक्स्ट लेभेलसिम लांनो हागोन होननानै जोङो खावलायबोबाय थानाय जादोंमोन। बेबायदि बिथाङा दिनै लुफुंना होनो नागिरनायखौ आङो सासे बर' सावथुननि महरगिरि हिसाबै गोजोननायखौ फोरमायबाय आरो आसा खालामदों उननि समावहाय बे सिनेमा हलनि गेजेरजों जोंनि बर' सावथुनखौ एसेबाबो जौगाहोनायाव जोङो एसेबाबो खाबु मोनगोन आं बेखौ आसा खालामबाय।